बोसोरासो दिनै गोदान नाथाय मानसिनि आखल आखुआ बेबादिनो बोसोरासो दिनै गोदान नाथाय मानसिनि साननाय हनाया दिनै बेबायदिनो दङ बोसोरासो दिनै गोदान मानसिनि हास्थायनाया दिनै बेबादिनो एखे दङ बोसोरासो दिनै गोदान नाथाय मानसिनि खोथा बाथ्रा बुंनायफ्रा दिनै बेबायदिनो एखेयैनो दङ बोसोराथ' दिनै गोदान जानानै गोजामा थांदों नाथाय दिनै नोंनाव मा गोदान जादों लोंग्राया दिनै लोंगोन सोबग्राया दिनै सोबगोन थगायग्राया थगायगोन मुगैग्राया मुगैगोन बोसोराथ' गोदान जानानै गोजामा थांदों गोदान जादों नाथाय मानसिनाव मा गोदान जाखो बोसोरा सोलायनायजों लोगोसे नोंनावबो माबा मोनसे सोलायोमोनब्ला मोजांमोन जेरै बोसोरा गोजामखौ गारनानै गोदानाव हाबदों थिग बेबायदिनो नोंनावबो माखासे गाज्रि आखल आखुखौ गारनानै माखासे मोजां गोदान आखल आखुआव हाबनाय मोनब्ला नोंबो मोजांमोन साफ्रोमनिसिमबो हेपि निउ इयार